हामबाय जोंनि जत' मिडिया फ्रेन्ड दङ दिनै 20 तारिख नभेम्बर 2020 आगरतलानि प्रेस क्लाबाव पार्टी आइडिएफनि सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ कमिटिनि कायसा जों इमारजेन्सि मिटिं जों दिनै आज'ग्लायनाय दिनै बे मिटिंनि मूल उद्देश्य जोंहा जोंनि पार्टी बर्तमानाव जे परिस्थिति बहाय दं जों आबो आलोचना खालामनाय पार्टीनि आगामी दिन तेबो गाहाम खाथि सालायनो बागै बा जोंनि पार्टी सालायगिरिफोराबो दंनाय रावनो त्रिपुरानि डिमान्ड मथे कैसा जुरालु आन्दोलन खालामनायनि बागै जों राज्य भित्तिक कैसा गेदारिं खालामनाय थां दङ आबोनि बागै दिनै मिटिंआव स्पेशल आलोचना खालामनाय आबोनि बागै पार्टीनि विभिन्न इस्यु गोबां मा दाबो जाहाथे जों आलोचनायाव दुनियाखौ सालायदैनो जों अनेक इस्यु काउन्टी सालायनाय तो आबोनि बागैनो दिनैनि सिएसनि जोंनि मिटिंनि उद्देश्य लाइ थांनाय सालाव अगुर डेभलपमेन्ट प्रेस मिट खाथिनि सागा आइपिएफनि टिक सिपिएमनो फैसावै सरकार आसुना बा सिमिं त्रिपुरालेण्ड सानो आबो हानि बार कक्सिल जाय दङ जे आइपिएफनि दाबो त्रिपुरालेण्ड सानलिया अब बुंबाय दं आबो तो मा सानाय अगुर बाबु बा अगुर दा जों बलतनि मोस्ट सिनियर पार्टी आइडिएफनि त्रिपुरालेण्ड दाबियो दिन सालसाबिनि नेतृत्वआव जों दंफायजाक फैयाबो दिनै पार्टीयाव गोरै आंगै ब तां वासुबि साका तां वासुबि सानाय अब बिन मेटर अब पार्टी आइडिएफनि बागै कुनो हायदाय पार्टी आइडिएफनि पयलानि सिमिनो तिनि जराते जरा पार्टी आइडिएफनि दंनाय दाबो जराते तां दङ त्रिपुरालेण्ड आन्दोलन दङ राजनीतिकभावे आन्दोलन खालामनायनि बागै जों तिनि जराबो बीजेपी आइडिएफनि सरकाराव दङ आगामी दिन दिमा सबनाय अब परेनित दाबो जरा जे दंमानि जों आबो दंनाय त्रिपुरालेण्ड दाबि जों थायो बेबायदि दाबो सरकाराव द्रेसिन मन्त्रि दं नजात सानो या जों शक्त बुखाग्रा खायसेनि आन्दोलन जों सानफ्रोमबो थालियाखै मन्त्रि हইতে नेतृत्व हইতে যতন তিনি যে গণতন্ত্র কটনতন্ত্র সভাও বাঁচাই जों त्रिपुरालेण्ड एकाव साइड आबो बागै अगरबाबो ताम जों सियादों हानुजादों नागिरसादों आबो बिन मेटार आबो जों सिया आबो बागै जों